खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि मोनसे हान्जाया कारिगाव आरो बेनि खाथि खाला थानाय गासैबो रिलिफ केम्पफोरखौ नायदिंहैदों। हान्जाखौ जोबोद गोजांनाय गुसुआव अरायथा नङै बादायाव आश्रय लानो गोनां सुबुंफोरखौ नुनानै दुखु मोनदों आरो रेशन आरो गुबुन बायदि गोनांथिफोरखौ मोननो हायैनि रिलिफ थागिरिफोरनि फोरमानखौ नुनानै सोमोनांदों। थागिरिफोरनि फोरमानथि आरो जायगायावनो नोजोर होनायनि सायाव बिथा खालामनानै बिथांमोनहा कक्राझारनि डिसिनो गांसे गोसोखांलाइबो गथायदों। जों बिटिआर आरो आसाम सरकारखौ कक्राझारनि डिसिनि गेजेरजों खावलायहरो दि रिलिफ बादाफोराव सुबुं माहारिनि दुखु दाहाखौ खमायनो थाखाय थाबैनो आरो नांगौ बादियै राहा लानांगौ। जों मिजिं थियो दि दानि सरकारा रिलिफ थागिरिफोरनि गुदि गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय गासैबो रोखोमनि राहा लागोन। इउपिपिएलआ सरकारखौबो खावलायो दि जाहाथे मानसिफोरनि गिनायखौ सुफुंनो थाखाय आबुं रैखाथि होनानै थाब दैथायहरफिननो खाबु होयो आरो बिसोरखौ गावसोरनि आंगो न'फोराव रिहेबिलिटेसन खालामो। कारिगावआव दाखालि जानाय जाथाया जोबोद दुखुनांथाव आरो बे ओनसोलाव गिखांनाय सोमजिहोदों, जायनि थाखाय गोबां नखरफोरा रिलिफ बादायाव आश्रय लानो गोनां जादों। दासान्दि बर' हारिनि होखारजानाय नखरफोरा कारिगाव गोजौ फरायसालियाव 99 नखरफोर, 463 सोद्रोमाफोर, थाइजौगुरि उदां फोथाराव गं 83 नखरफोर, बाउरगाव रिलिफ केम्प उदां फोथाराव गं 10 गामिनि नखरफोर, 6 नं बासबारियाव 50निबो बांसिन नखरफोर, मानिकपुर रिलिफ केम्पआव सा 60सो नखरफोर, गग्रापारा रिलिफ केम्पआव सा 30सो नखरफोर। कारिगाव गोजौ फरायसालियाबो सान्थालि हारिनि खहा जानाय नखरफोरनो आश्रय होगासिनो दं। बेफोरनि गोबां होखारजानाय नखरफोरा दासिमबो गोनांथि जानाय अनसुंथाइ मुवाफोरखौ मोनाखै। गुबुन मोनसे खौराङाव दङ कारिगाव मालसिं रडआव थांनाय 19 जानुवारि 2026 खालाराव दुथांफोरा सिखना राजा बिस्मित बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ खास्रि-बिस्रि बुथारदों। बेखौनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसु आरो कक्राझार जिल्ला एबसुआ जथायै दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैयो। लोगोसे राजा बिस्मितखौ खास्रि-बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै गोजौ थाखोनि साजा होनांगौनि थाखाय सरकारखौ नारसिननायाव जयै खामानि मावलांनायनि खोथा होयो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सावथालफोरजों खास्रि-बिस्रि बुथारजानाय सिखना जोहोलाव बिस्मितनो 20 लाख रां अनसुंथाइ आरो बिसिनो साख्रि होनांगौनि दाबिबो खालामदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ कक्राझाराव आर्मि हान्जाया फिरफिला हान्जा सुरनाय हाबाफारि लायो। बुधबारखालि कारिगाव, आवदां बाजार आरो मालसिं रडजों लोगोसे कक्राझारनि गुबुन गुबुन लोरबां ओनसोलफोराव फ्लेग मार्च खालामनाय जादों। जिल्लायाव दुंहाव थासारिनि गेजेराव बेयो गुवारै सांग्रांथियारि राहा लानायनि मोनसे बाहागो। बेजों लोगोसे जिल्ला खुंथायआ खहा जाजानाय सुबुंफोरनि थाखाय सुबुंथिनि हेफाजाब महरै आवदां बाजार, कारिगाव बाजार आरो कारिगाव गुदि फरायसालियाव मोनथाम अरायथा नङै रिलिफ केम्प फसंदों। खौरां मोन्नाय बादिब्ला दासिम गासै 1200सो थागिरिफोरा बै अरायथा नङै थाग्रा खुलिफोराव आश्रय लादों। कारिगावआव गोबां रैखाथिनि राहा लानाय जादों, जेराव भारतनि आर्मिनि जवान, आसाम पुलिस, सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स (सिआरपिएफ) आरो रेपिड एक्शन फर्स (आरएएफ) दं। गोजौ थाखोनि नोगोरारि आरो पुलिस मावख'गिरिफोरा सेन्सिटिभ जायगाफोराव अरायसम नोजोर लाखिनायजों लोगोसे फोथारनि जाथायफोरखौ मोजाङै नोजोर होगासिनो दं। मावख'गिरिफोरा बुंदों दि दासान्दि जिल्लानि थासारिया कन्ट्रलाव दं। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया कारिगाव जाथायखौ दुखुनांथाव होननानै बुङो आरो बेखौ गोरोन्थि बुजिलायनाय आरो थामथि दोलोनि लोब्बा थानायनि थाखाय बुंदों। बिसोरो गासैबो हारिफोरनि थाखाय गोजोन थानो आरो मावख'गिरिखौ मदद खालामनोबो खावलायदों।
क'क्राझार पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे गाग्लोबनायाव लोब्बा थानायनि सन्देह थानाय सा 18निबो बांसिन सुबुंफोरखौ हमनो हायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बागुरुम्बा मोसानाया बुहुमनाङैनो बांसिन गुगोल सार्चनि रेकर्ड। आसामनि मुंदांखा बागुरुम्बा मोसानाया गोख्रैयै बुहुमनां सिनायथि मोननो हादों। फ्राय 20 बोसोराव गिबि खेबनि थाखाय बागुरुम्बानि सायाव बुहुमनां गुगोल सार्चनि गोसो जानाया गावनि थिखिनियाव सौहैबाय। फारसेथिं गाहाय मन्थ्रिनि ससियेल मिडिया प्लेटफर्मआव फोसावनाय दोरोङारि मोसानायनि भिडिअ'फोरा 200 मिलियननि बांसिन नायजादों, जाय बेनि बांबोनाय हादोरनाङारि अनसायजानायखौ दिन्थियो। गुबुन मोनसे खौराङाव दङ गोमानानै थानाय सेंग्रानि गोथै सह'खौ बखाखातनि कालियानी दैमायाव बोखांनो हादों। मंगलबारखालि नुमलीगढ़ पुलिस थानानि सिङाव थानाय बगामातीनि कालियानी दैमानिफ्राय सासे लाइमोननि गोथै सह'खौ बोखांनो हायो। गोथै सह'खौ दैमानि गेजेराव गोग्लैना थानाय हालोदाव मोननाय जादों। थैनाय सुबुंखौ 2 नं बुरागहाइ काटनि होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे लाइमोना थांनाय माखासे साननिफ्रायनो गोमानानै दंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ गुवाहाटीया नोगोरमायाव जौ सिफायदों। बशिष्टा पुलिस थानानि मोनसे हानजाया सन्देह गोनां सिखाव जायगायाव सिग्रोमनायनि उनाव पुलिसआ बालुघाट ओनसोलाव आयेन बेरेखा जौ बोखांनो हायो। थि खारिथिनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ बे अपारेसनखौ खालामो आरो बे जायगायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखायै बानायनाय जौ बोखांनो हायो। सिग्रोमनाय समाव 120 लिटारसो आयेन बेरेखा जौ बोखांनो हायो आरो बेनि उनाव नेमखान्थि बादियै जायगायावनो फोजोबस्रांनाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ धुबरी मारुआरि जथुम्मा बेसेन नाङै आयुर्वेदिक मेडिकेल सेन्टार खुलियो। मारुआरि जथुम्मानि धुबुरी दालाइया समबारखालि गावनि दालाइ मावख'नि लांगोनायाव बेसेन नाङि आयुर्वेदिक मेडिकेल सेन्टार बेखेवबाय। बे मिरुखौ मावख'आरि महरै मुंदांखा समाज सिबियारि राजेन्द्र कुमार बजाजआ बेखेवनानै होयो। मुंदांखा आयुर्वेदिक देहा फाहामगिरि डक्टर जयप्रकाश व्यासआ बे मिरुआव बेरामिफोरखौ फाहामथाय होगोन। बे हाबाफारियावनो मारुआरि जथुम्मानि आफादगिरि अनुप चांद सेठिया आरो नेहाथारि दिनेश कुमार धनावत बिथांमोनहा गाहाय आलासि राजेन्द्र कुमार बजाज आरो डक्टर जयप्रकाश व्यासखौ दोरोङारि स्कार्फ होनानै मान बावहरो। आफादगिरि आरो नेहाथारियाबो मेडिकेल सेन्टारनि थांखिफोरखौ बेखेवनानै होयो। गुबुन मोनसे खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुम KDSAनि प्लेटिनाम जुबिली फोरबोआ जागायबाय। क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुम KDSAआ समबारखालि क'क्राझारनि KDSA गेलेग्रा फोथाराव जागायजेननाय सानब्रैनि हाबाफारि लानानै गावनि ग्रेन्ड प्लेटिनाम जुबिलीखौ फालिगासिनो दं। गिबि हाबाफारिनि बाहागो महरै BTCनि MCLA आरो KDSAनि आफादगिरि धनेश्वर गयारीआ मुंदांखा बड' फुटबलार बिन'द ब्रह्मखौ बिबार बावो। KDSAनि फिरफिला बिरहोनायनि उनाव BLT वेलफेयार ससाइटिनि बारग' दैदेनगिरि दीपक बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ मान बावो। बनरगावनि इह्यू क्लाब क'क्राझार आरो आलारि क्लाबनि गेजेराव गिबि भलिबल बादायलायनायखौ BTCनि मावफुं सोद्रोमा जुबिराज बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि समबार आरो मंगलबारखालि क'क्राझार जिल्लानि गासै 14 क्लाबफोरनि गेजेराव भलिबल बादायलायनाय खुंफुंनाय जागोन। प्लेटिनाम जुबिली फालिनायजों लोगोसे भलिबल, आइजो काबाड्डी, एथलेटिक्स आरो गुबुन गेलेमुफोर बायदि गेलेमु हाबाफारिफोरखौ खुंफुंनायनि बिथांखि लानाय जादों। KDSAआ सिगांनिफ्रायनो गोबां हादोरारि आरो हादोर गेजेरारि थाखोनि गेलेगिरिफोर दिहुनखांबाय। हलिचरन नार्जारी, दुर्गा बर', अपुरा नार्जारी आरो फैलाव बसुमतारी बायदि जोलुर गेलेगिरिफोरा गाव गावनि थाखाय मुं खामायबाय आरो बड'लेण्ड आरो रायजोनि गेजेराव सिनायथि लाबोदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ नुमलीगढ़नि 39 नं माहारियारि राजालामायाव जानाय जाब्रबथायाव सानै मटर साइकेल सालायगिरिफोरा जोखोम जायो। नुमलीगढ़ पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नुमलीगढ़नि बाबा थान खाथिनि 39 नं हादोरारि राजालामायाव मंगलबारखालि जानाय जाब्रबथायाव सानै मटर साइकेल सालायगिरिया जोखोम जायो। गलाघाटनिफ्राय बखाखात फारसे फैबाय थानाय AS 05Y3445 नम्बरनि गंसे मटर साइकेला कन्ट्रल खोमानानै लामानिफ्राय खारलाङो। जोखोम जानाय गारि सालायगिरि अनुपम बरा आरो सर्वेश्वर तामुली सानैबो पंखानि थागिरिखौ फाहामथायनि थाखाय नुमलीगढ़ रिफाइनारिनि विवेकानन्द देहा फाहामसालियाव थिसननाय जायो।
जोबथा खौराङाव दङ इटाखला ओनसोलाव ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव फिसाय आरो बिसि सानैखौबो हमदों। मोनसे सुलुं मोननायनि गेजेरजों एएसपि क्राइम बिश्वनाथ चुटिया आरो इटाखला पुलिसनि दैदेननायाव मोनसे जथाय हान्जाया समबारखालि मोनाबिलियाव इटाखला ओनसोलाव ड्राग्स फालांगिरि खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे फिसाय आरो बिसिखौ हमनो हायो। पुलिसआ बिसोरनिफ्राय मोन' कन्टेनार ड्राग्स बोखांनो हादों। बिसि फिसायखौ नार्बु टेंडक आरो चिरिं डेमा होननानै सिनायथि मोननाय जादों। मख'नो गोनांदि नार्बु टेंडकआ 3थि आइआरबिएनआव हेड कनस्टेबल महरै थिसनजादों। पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।